माइलाय हो मानो मालाय माथो दुगैया होमबालाय नै इयाव दा बुटखौ होदो बुटखौ एवग्रोना लादो आरो लोगोफोर एकदम अमा बिबुदो हेल' लोगोफोर दादु सरकारनि भिडिअ फिन खेबसे नोंसोरखौ बराय हरनाय जाफिनबाय स' दिनैनि भिडिअ माबायदि जायो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थागोन होनना आसा खालामनाय थाबाय थुदो बिदिब्ला लोगोफोर भिडिअ माबायदि जायो नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोरो लागाव सर बेरे फुंजानि नायमान साहा लोंनाय टाइमाव बिबुसो रुलायबायो हासुखाजोबगोन बेनिफ्राय फैदो ए बेसेबांबा जानायानो जानाय ना बेदर जाबा बहाथारा सायाव सिदावगोनथ' र' साहाखौ लोंग्रो माइसि दा हाबा मावस्लाबनो नङा देलि खायल' हेमानु माइ बिबु गोजाना बिबु गोदोर दे सिदावखौ लेमोन नामा साहाखौ लोंग्रो खाथियाव लुबायना दुसुखलाय साहाखौ लोंग्रो बै गोजानफोरखौ लुनाया हाग्रायाव थाना मोनजायै बायदि खालामफैथारदो फैनानै ओइ मा रखम मानसिलै मेननिफ्राय 2000 खरसा खालामबाय नै थांनायाव मादोबा थांनो थांनायाव मादोनो हरनाङा जानो नै हरगोन आं 100 थाखा हरगोन जानाया जाना गैया गवाबो गैया खालामनो साला मागोआव मा जागोन दा जाखाबा मागोआनो खारो दाबो फिथा सावनाय जाथ'वाखै सायलांग्रो फिथा जायो नामा आइखौ गुदुं जाबा सनानै नङा दा सखायाबा सायावसो सिदाव फैजोबबाय बोरै माथो साहाखौ गोजान खिथो होनदों मान गायखेर गथा फुदुंनो लोङाबा था आं लोंजोबगोन ना बाबु आरो थान-थाननिखौबो माबा दे जानो जाबाय था मानोबा दुगैनो नाया मा जाखो माला दुगैनो नांलाय गाबोन दुगैगोन मा गाबोन दुगैगोन खाननै जाबाय दख' आरो दाख्लै फैगा खालिबो दुगैबोआखैबा नोङो मा सान्दुं दुंनानै दुगैया हा मा गाबोननिलाय मान सान्दुं दुंदों नङाखै सान्दुं स्रां-स्रांनो दुगै दे गोजांनायफोराव दिस्टार्ब थानानै मा दिस्टार्ब बिलाय मान सेंग्रा मोदोम दादायानो दुगैनो रोङा नामा दुगैनानै बिबुआ एवदो बिबुआ रुनानै हाना दोनबाय खदाय इदि खालामबाय थाना नोङो दुगैयाल' दुगैमारा गाबोन दुगैगोन मान मानसि थायो सानफ्राव जबाय था नों दुगैनाङा अब आए ना लाइन पे मानो मालाय माथो दुगैया होमबालाय दा दुगैनांसिगोन ना फैसा हरो मा दुगैफैदो दा बिदि खालामनाङा मानसिखौ दुगैयाखै मिथिबाय आङो ड्रेस लाबखायाखै माखौ गाननो गामसा गानाखा नोंखौ दिनै दानो थाङा आं बिदि खालामना दे बादाबासि आं बिसि तामसाखौ मोजां मोना खिन्थु रागा जोंबाथाय मा खालामथारदों आं गाबोन दुगैगोन मैया दाख्लै दुगैखादों आंहा मान इदि थाबाय थाबालाय बोरै जानोसै रागायनाया मा रागायलाय आं गाबोन दुगैगोन खादो ड्रेस गैखाया गामसा गानस्लाया दुगैदो बे मालिकखौ फिसिना मोजां मोनबाय दा रागा जोंसोबाय दै रुनायखाय फैसाया सिजिबाय सं सिया दे फोरानबानो जायो फैसायालाय माखाय ना बेसे बिदि बाथ्रा गैया दा खिफायना थां नाय थां खिना थां आंनि फैसाबो नायना खम नायना बिखुङाव जानि अमा बिजि ओंखारा बायदि दुगैफैदो फाय दुगैयाबा था अयदि लंपेन्ट गिसिन थाबाय था दे सामफोनग्रोनि इयाव फुनखादों नोंलाय बिखुङाव दुगैनांलाया इयो दुगैयाबा खारग'गोन सोरबा मागो दिनाव इमान बेखौ लासिंसिं माबा मोदोम होनानै होबाय थानांगोन सोरहानाबा हुयो इदि बाबुबो फिसालाखौबो थुखै बुवाखौबो थुखै गासिखौबो थुखैबाय था रावनियाबो थुखैया खोनालै रायजोफोर नै सोरनियाबा थुखैनायाबो थुखैबाय थानांगौ खदायनो मा मोदोम जे हुरा हालायो ब्र' हुरा होजोबनांगौ रोखो मा गोसाव ना उथि दे गोनाखौनो दे उथि दे उथि गोनाखौनो लांनो सिगांखै गोनाखौ बिखुंफ्लुमनाव
जाबाय दे बेफोरबायदि मोदोमफोरा होबाय थानांगोन जाबाय जेबो दुगु दैनि है नालाय मा दैबाय थानाङा आं होना लांगोन जाबाय sampai dugisai, sampai dugiranai itu keterai udah. Kemana? Kamsare. Kamsare itu kemana? बोरोलै आलासिफोरालाय आलासि मोनफैलायबाय खारबो नै एवनो रेडि जाबाय आङो अ बेदरबो लाबोलाय द आं एवनोसो रेडि जाखाना दोङो हा दे बिदिबाथ' लाबोदो मोजांसो नै आङो बिबुखौ एवग्रोनि हा बिखा गोजा अमा बिखा गोजा जागोन दे नै एवग्रोनोसै आङो थाव दुंबाय र' सिना हो केमेरा एवबाबो ओइ बाखारखौ गरनैसो होग्रोबाय बरियासे नोङो ना नै पियास लागाव जानाय आयु सिना हो पियासफोरखौ बोरै एवो बे जिबनाव माने जानो लोंनोसो खांबायखादों नालाय लोगोफोर जानायानो जानाय खाओ पियो मजे करो कल क्या होगा किसको पता आज ये जिंदगी ले लो मजा गैयागौमानि जानांगौ नै फालौ गोरानखौ एसे हो गार्लिक जिंजार पेस्ट एसे गारना होबाय बरियासे गथायना होदो इखो बरियानो मोननांगोन बुस्थुआ एसे होमबासो एसे टेस्टि जायो माला पियासखौनो दसे हानजा हरलांबाय नै इयाव दा बुटखौ होदो बुटखौ एवग्रोना लादो आरो लोगोफोर एकदम अमा बिबुदो बुटदो बिराद टेस्टि जायो माने मोदोमलायदो गासिजोबनांगो बे बुटखौ मोजां फ्राय खालामना लाग्रोनि इयाव दा बुट सायाव बिबुखौ होदो आरो अमा बिबुखौ जागा जाना जायलाय खारायालाय नायस्राव जाया जानांगौ जाय लोंनोसो मानसि मेजेमफोरा थाबोजोब्बायथ' संलै बरिया जानोसै दा मोदोमलायदोलै आयु Này, không cứ xong vậy. Ai, ba bác chưa? Lưng này. Bố đừng sao vậy này? Đừng sao vậy? Sao vậy? Phát ra tới nán nè. Không ăn nó đi. मागोनि खाओ पियो मजे करो जानाया जाखानायखा लोंनाया लोंखानायखा Bố đừng sao vậy này bạn thấy nữa? ओइ नाय उनाव हर नाय